खुलुमबाय दे लोगोफोर दिनैहाय एक्चुअली अफ्रिया एसे टेनसन जादों दुखुबो जादों ओरैबायदि दुखुबो जादों माने दुखुखौ आरो बुंनो नांला भिडिअ मोनसेबो हगारनो हायाखै माने ओरैबायदि जादों घटनाया हगारनो हायैनि जाहोना नैबे बुस्थुआ मा जादों आं सामसांखौ इउज खालामोमोन दे ओमफ्राय सामसांखौ इउज खालामोबा मानो होनो हायाखै ओमफ्राय सामसांखौ इउज खालामो मानो आं बेखौ एसे खोन्थागोन नोंसोरनो बा ब्लगावसो हगारगोन दे मेन चेनेलाव आं आरो ओरैनोब्लाबो आंनि मेन चेनेला स्ट्राइक नांनानै दङ मोनसे ओंखायनो भिडिअ स्ट्राइक मोनसेयाव मा जायो आं बेखौ मिथि रोङा हय दाथ' आरो बिराद गोरानि सायाव गोरा जाबाय थादों इउटुबफोरावबो मेइन बाथ्राया जाहैबाय ओरैबायदि जादों दाखालिहाय आं देरहासारनाव थांदोंमोन देरहासारनाव थाङोब्ला थुक्राझार बारनानै मा जाहैबाय स्पिडाव थांदों दे आङो बे गारिजोंनो बेजोंनो स्पिडाव थांदों आं स्पिडाव थांनानै लामायाथ' एसे जोंनि बिटिसिआवथ' आरो नङा होमबा एसे फाख्रा सिख्रा गोजा गोजौ गाहाय थुक्राझार बाजार बारनानै लामाया गाज्रिथारखा ओमफ्राय बे खन्द'आव लामा गाज्रियावनो आं एसे स्पिडाव थांदों ओमफ्राय हाखु दाखु जादोंमोन नालाय ओमफ्राय भिडिअ लानो होननानै थांदोंमोन भिडिअआ बेबो बे दाखालि गेजेरावहाय दे जिहेतु PMYA नि न' ना मदि सरखार होनाय न'खौ 26टा इनकमप्लिट ओमफ्राय 26नि गेजेराव मोनसेल' कमप्लिट जानानै दङ चेयारमेनखौ लोगो लानो होननानै थांदोंमोन जिहेतु बे माबायावहाय थाइखाजरा PCDCआवहाय रनिकाटा चिरां डिस्ट्रिक्टनिनो बावहाय मा जाबाय थादों बे न' लुनाया खननै खनथाम निउसाव नुजाबाय थानायखौ जों नुनो मोनदों नालाय बिनिखायनो जिहेतु मानोथो जों सोरबाया बुंब्लाबो सोरखौबा बुंबाबो जों बर'आनो ओमफ्राय बर'जों बर' बदनाम होलायबाय थायो चेयारमेना जादोंना जामाराखै आरो बे न' लुनायनि फैसानि दायित्वआ सोरनाव माबोरै हाबो फैसाया आरो फैसाया जामारदोंबा मानो जादों बेखौ एसे जों चेयारमेनजों रायलायनो बा भिडिअ लानो होननानै थांदोंमोन जिहेतु जों मिडिया निउसाव जों नुबाय थायोना मिडियाफ्राव ओंखारबाय थायो फैसा जानाय दा जादोंब्लाबो जायाब्लाबो बदनामा चेयारमेनावसो डाइरेक्ट थाङो चेयारमेनाबोलाय आरो माथो नों आं बर'आनो लोगोसे आरो न'खरनि बदनाम थांबाय गावनि न'खरनि बाय बाहागि जाथि बंस ना आरो लोगोसे पार्टिनि बदनामबो थाङो हिसाबै मानोथो बिदि बदनामखौल' लाबाय थानो क्लियारिफिकेसनखौ खनसे लाहैनि होननानै थांनाया मा जाहैबाय थुक्राझार बाजार बारनानै मबाइला गस्ला सिपियाव लादोंमोन नालाय आङो गस्ला सिपियाव लानायावहाय थल्ल' बारग'नाय ओरैबायदि जाम जादों आरोखि ना ओरै जाम जानायावहाय गस्ला सिपिनिफ्राय थल्ल' बारग'नानै नैबे रुगुङा बायदों आरोखि बे रुगुङा मबाइलनि रुगुङा बायदों थ' बायबाय नालाय डिसप्लेयाबो गाज्रि जाखाबाय नैबेफोरबायदि आरोखि बेफोरबायदि जाना दं फारसेथिं गोसोम फारसेथिं गुफुर नुला जिनिसा ओमफ्राय बेजोंनो आं खुनुरुखुम खस्थ' मस्थ'यै साइड फारसेजों रिसिभ खालामग्रायाव आन्था नुयो नालाय ओमफ्राय बेजों कन्टेक्ट नाम्बारबो थाबाय नायै सोरनावबा खालामबाय थादों रायलायो भिडिअ'आबो टटेलि खालामनो हाया आरोखि बेजों ओरैनो सामसुं हिसाबैलाय केमेरायाव मोजांमोन बेनि थाखाय आङो मोजां मोनोमोन आरोखि सामसुंखौ दा सान्दों दा मबाइलखौ लानो सान्दों ओमफ्राय मबाइल लानोबो दा बिदिया खम जानानै दं आरोखि माल पाटिया लोगोसे आरो जों न'बो एसे एनै मा होननानै बुङो न'आवबो खरस जानो नांगौ नालाय बा माबा मोनसे खालामनांगौ नालाय हिसाबै जों माबा खालामजोबनोबो हाया बिदि आरोखि बिराद हिसाबाव सोलिनो गोनां जायो नालाय बेफोरबायदि जानानै दं मबाइल लायोब्ला ओरै फारसेजों माबा मोनसे जाहैयो ओमफ्राय बैखौ मावफुंनो थाखायबो दोननांगौ जायो बेफोरबायदि आरोखि ओंखायनो भिडिअआ बेनि नेक्स्ट आगष्टनि 1 तारिखफोरहालागैसो सफैनोबो हागौ बा लाबोनोबो हागौ बिनि सिगां गोदान टपिक थांबाय बेयाव मोजां टपिक थांदों बेफोरखौ लाबोयोबा होनांगौमोन ओमफ्राय ब्लग हिसाबै नैबे बुस्थुआव आं होनो बादों आरो होनायबो नङाफोरबायदिबो मोनदों आरोखि थ' बेनो बाथ्राया बेखौनोल' होनो नागिरदों आरोखि आङो नैबे दा जि मबाइलजों भिडिअ खालामदोंना बे मबाइलाबो आरो गुबुननिसोना
ओमफ्राय गुबुननि मबाइलजों मालाय बेसेबांथो मा खालामनो बेखौ सानसे साननैनि थाखायल' हरगोन ओमफ्राय बावहाय GML नो माबा माबि टटेलि चेन्ज खालामनांगौ बेखायनो बादबनानै आङो नांथ'वा होननानै थाबाय थादों आरोखि आरो जोंफोरनोबोलाय सोरथो हरनाय बिफोर मालाय नैबे मबाइलाबो ना एक्सुवेलि आंनो सोरबा सासे मानसियाबो बै सेंग्रायासो गिफ्ट हरखानाय आं ओंखायनो बे मबाइलखौ आङो डिसप्ले बायदों डिसप्लेखौ आङो लासैनो मास मोनथामसोनि उनावसो आङो अरिजिनेल डिसप्ले होनानै मोजां इउज खालामफिनसिगोन आरोखि मबाइला 4G बिराद मोजांमोन आरोखि इउज खालामनो थाखाय ओमफ्राय दाथ' आरो 5G जाबाय नालाय ओंखायनो बिराद प्रब्लेम 4Gआबो बिराद प्रब्लेम होयो नेटनि थाखाय बेफोरबायदि नायनोसै दाबो ब्लगआबो सफैगोन ना सफैया ओमफ्राय ब्लगखौ हानायमानि लाबोनो नाजागोन ओमफ्राय आरो हायाब्लाथ' आरो नङा होमबा बेफोरबायदि आरोखि ओमफ्राय आरो मोनसे बुस्थुआबो गुबुनावसो दंहैयो बे थायोमोनबानो देन आं एसे माबा खालामनो हागौमोन थ' भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा लाबोथ'नो हानाय नङा मबाइल जेब्लासिमहालागै गोदान लानो हाया अब्लासिमहालागै थागोन आरो बोरैबाब्ला नेक्स्ट आगष्ट मासाव जुदि लाबोनो हायाबा टटेलि आङो इउटुबखौनो काटाक्ट खालामनानै दोनसिगोन बायदिबो सानदों आरोखि आगष्ट मासनि गेजेराव जुदि आं मबाइल गंसे लानो हायाबा बै बे मेन चेनेलखौनो बुथारखासिगोन आरोखि आङो बेखौ दा ब्लगावल' फैगोन आरो ब्लगखौबो बेखौ बुथारबाय बलन्थे ब्लगाखौबो काटाक्ट खालामनानै दोनसिगोन आरोखि बेफोरबायदि दा बिदि साननो नाङा जे लानो हायो मबाइलखौ दानो लाबा लानो हायो 31 थारिखआव आं गथ'खौ हस्टेलाव दोनहैगोन ओंखायनो आं बिनि थाखायबो मोनसे साननो गोनां जानानै फैदों ओंखायनो बे मासाव आङो टटेलि मबाइलखौ भिडिअ लाबोनो हागोन हाया एसे साननाय फैदों आरोखि हानायमानि थेवबो भिडिअ गुबुनावहाय खालामनानैब्लाबो माने इमेलफोरखौ सोबाय बायनानै माबा खालामनोखौ नाजागोन हानायमानि लाबोनोखौ नाजागोन ओमफ्राय हायाब्लाथ' आरो माथो खालामनो बेफोरबायदि आरोखि एसे टेनसन जानानै दं थ' जेबो नङा लाबोगोन बुथारा चेनेल गिदिरखौबो बुथारा आरो फिसाखौबो बुथारा मोननैखौबो आरो मोनसे फैगासिनो दङ दा पलिटिक्स आरो आंनिनो मोनसे चेनेल फैबावगोन दा पलिटिक्स बावहाय OPRIया नुजानाय नङा सिगां खोन्थाखाना दोननाय जाबाय दा पलिटिक्स चेनेलावहाय अनलि UPPL BPF BJP कंग्रेस एभरिथिं बेल' हाबगोन आरोखि ना बेल'नो ओमफ्राय बावहाय जायफ्रा इन्टारेस्टेड बै बे दा पलिटिक्स चेनेलाखौबो फल' खालामनो हागोन दे दा नंथ'आ खुलियाखै नै आगष्टनि 15 थारिखआव जिहेतु मेन चेनेलाबो आंनिया आगष्ट मासावनो खुलिनाय जादोंमोन नालाय हिसाबै आङो आगष्ट मासावनो दा पलिटिक्स चेनेलाखौ खुलिगोन आरोखि थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेनोल'मोन बाय बाय